सोमखोर दा बायदियावनो आंखौ गारनानै थाहैनो हागोन। बिबारि मानो सोंखोनो आंनाव बे बाथ्राखौ? मानोना दानि जुगाव थैनि सोमोन्दो गोनांब्लाबो फोथायनो हाया। नोंनि गामिनिफ्राय साख्रियाव जयेन जाहैसिगोन। जयेन जाखांनायनि उनाव डिउटियाव थांगोन, मोजां मोजां सिख्ला नुगोन। अब्ला नों आंखौ सानगोन जाम्बि हिनजावजों रादायखाना आंबो जाम्बा जाथारबाय। अब्ला नोंनि गोसोआ आंखौ बावलांनो बेसे गोबाव? बिबारि नों आंनि गोसोखौ अन्थाइ बिखा सानदों नामा? आंनि गोसोआ बिब्दि नङा बिबारि। जाय आं दिनैसिमबो आंनि बिमा बिफानि खोथा बोसोन बारफेराखै। आरो नोंजों रादाय खानायाथ' आंनि आइ आफानिसो बोसोन। अब्ला आं बे बोसोनखौ मारै बावनो बिबारि? बिबारि नों फोथायाब्ला नों नायदान। सोमखोर गाबोननिफ्राय आं 3 दान ट्रेनिंआव थाहैसिगोन बिबारि। बे 3 दान ट्रेनिंआ जोबबानो आं नोंखौ जुलि लाफैसिगोन बिबारि। मा नों बे 3 दानखौनो नेनो हाया? हायो सोमखोर, आं हायो। नोंखौनो नेनानै थागोन आं।